बेनो अनिराम गारिया औ बेनो गारिखौ लाखि दाखेराम मा जाखो आंहा ओंखार मा जाखो ओंखार आंबो बुजिनोनो ओंखार मोनाखै ओंखारबो नोंस्रा नोंसिनि लामाजों थां आंहा आंनि लामाजों थांगोन नोंनि लामाजों थांनायाव फैगोन नोंसो लांनो नागिरखो नोंसोर आंखौलाय मा खालामहैनो नागिरदों गोदोनिफ्रायनो मिथिखागौ नोंसोर आंखौ आं मा दाय मावदों आं नोंसिनि सायाव मा दाय मावदों आंखौ मानो लाबोखो नोंसोर बिथिंलाय मा खालामनो सानखो आंखौलाय नोंसोर नोंसिनि लामाजों थांबाय था आं सैथोजों थाबायनो मोजां मोनै मानसिफोरखौ आं मोजां मोना मोनसे रायजोआव सासेल' राजा थायो बियो आंसो बेनिखायनो नोंखौ फोजोबखानांगौ जाबाय आंखौ फोजोबनो सैमाफोर नोंसोरनि मुखाखौ बोदलागोन आङो मुखासो बोदलाबावनो बुंदों फैनोसै अब्लाबो थिबोदला हट Bima! Tinipsa Oniram सासेखौबो दोननाया गाहाम जानाय नङा बेखौ फोजोबदिनि बेखौ थिखा सिखार हट सिखार बारहुंखा बारनो बारहुंखा बारहुंखा बारनो बारहुंखा मुलुगा बागदावजासे अखोराङाव खोरोमख्रावना लाबोफा सार अन्थाइ गिलु बालु अखा मुलुगा बागदावजासे अखोराङाव खोरोमख्रावना लाबोफा सार अन्थाइ गिलु बालु अखा बारहुंखा बारनो बारहुंखा बारहुंखा बारनो बारहुंखा Hei आंखौ हगारदोलै बाबु अबाव लांनो नागिरदों आंखौ दाखौ आंहा बिसि फिसा दंलै बाबु मावसोम हगारदोलै बेखौ लांग्रोदो जागोन आं गुबुन माल नागिरदिनि जोंनि दाखेराम गोराखौ गोजोन होनो होनो नागिरखोलै आंखौलाय लां लां अबाव हगारदोलै हगारदो अबाव लांनो नागिरखो आंखौलाय बस दाखेरामनि देरायाव दैखार बोजानाय माने जम राजानि रायजोआव अब्लाबो बारग'लांनायनि राहा दङ बेयो जादों खौथि खौथिनि रां बिनिफ्राय उदां बस नैबे 2 लाख रां साहा बागान मालिकनि दाम साबास साबगौ गालांदो रांखौ आरो लांदो मालिकखौ बयनिबो मालिकआ सासेल' नाथाय
लामाया बेखौ उदां खालामनो दाबाव जागोन बस थेंक इउ सार आंखौ दिनै हगारनायनि थाखाय थेंक इउ जाबाय जोंनाव आलासि जाफैदो नों आं आरो नोम्बाजै गोथावै नों थैनांगौ नाथाय रांखौथ' मोनजोब्बाय नोंगौ जों मोनजोब्बाय नाथाय नोंथांनि जिउखौ जोंनि बसनो नांबागौ जाबाय छे बेथ' जोबोद इनाय फोथाय खेबसेसो खालामबाय फोथाय खेबस'आ नोंसो मानोना नों जोंनि देराखौ मिथिजोब्बाय नङा बियो जोबोद इनाय जाथारगोन नांगौबा आं खुगा खेवा आहाबो बिसि दं साला बाबु आंहाबो बिसि फिसा दंलै बाबु आंखौ दागावसै आंखौ माफ खालामदो खान्थि बादियै नोंखौ साजा होनाय जाबाय जोंनि दाखिरामनि रैखाथिनि थाखाय मानोना जों जोंनि बादासिम सहैनाय लामाखौ रावनोबो मिथिहोआ नोंना मा थदलै खेला खालामनाय मोनथिया मा थद फैयो आइदि आइ फन होबाय बिदि नङालै जाम्बाफोर दे आर्टिस्टखौ नै बिदि दे बे गानांगौ ओरै नै ओमफ्राय बोरै जाखो मा मेगन गैया आखाइखौ बिदिखि सौथारनांगौ आंखौ नायग्रोनांगौ ना नोंसोरो ओमफ्राय बे टारगेटआव नायना सौनो हाया नामा दे बरिया मा सौनाय बादि सौनो नामा आदै जाबाय दे माब्ला सफैया आदै दासो ट्रेननिफ्राय ओंखारना थोंजों नोंनिसिम फैनाय जादों बिनिफ्राय बबेयाव गामियाव थांनोसै माने रामफुल बिलाव औ 15 बोसोरनि उनाव आंबो नोंजों थांफागोन आदै ओरै फैनायसै बारहुंखा नों उदालगुरियावनो थांफिनदो जाय गामियाव नोंखौ 15 बोसोरसिम फेदेरदों फोलावदों नाथाय नोंनि आंगो गामि रामफल बिलाव थांथ'नाङा नाथाय आदै आं आंनि बिमा बिफानि आंगो गामियाव मानो थाङा जाय गामियाव नोंनि बिमा बिफा आरो आंनि आदा बाजैया सुथुरनि आखायाव इनायै जिउ खोमानानै लानांदों नों बे गामियाव मानो थांनांगौ आं मानो थांथ'नाङा आदै खैफोद जानो हागौ जायफोरा 15 बोसोर आगोल आंनि आदा आरो बाजैखौ सिथारबाय बैसोर नोंखौबो बुथारनो हागौ आंखौ बुथारनो बिसोरो आंखौ नाथाय बिसोर सोर आइ आरो आफाखौ मानो आरो माबोरै बुथारा नों खोनासंबावनो नाथाय आंहा बिखा गावो बारहुंखा
थेवबो नों खोनासंनो गोसोब्ला खोनासंदो आं नोंखौ दोनखुमा दाब दाब जायगायाव फेदेरदों फोलावदों बारहुंखा बेसेबा दुखु जालानि गेजेरजों नोंनो आंनि बिमा बिफा जायादै नों नङामोनब्ला आं दिनै इसिबां गिदिरबो देरनाय नंलामोन बिसोरो आंखौबो बुथारगौमोन बिसोरखौ जों गिथारनांगौ बारहुंखा मानोना जों बिसोरखौ रावखौबो सिनाया आरो बै फाफिफोरा सोर बेखौ जोंनो रावबो खिथाया बिसोरनि सिनायथिखौ आं होगोन आदै आरो बिसोरखौ साफा साफा मोनसेल' थांखि मोनसेल' नोजोर आरो मोनसेल' ध्यान अब्लानो थांखियाव थ्रोब जिउआवबो बेबायदिनो मोनसेल' थांखि थानांगौ मोनसेल' गोसो आरो मोनसेल' नोजोर अब्लानो जाफुंगोन खोथा गैया जाथारबाय नंखा गुखा जाबाय हगारदिलै नोजोरा जाबाय दा हगारथार उथुबायाव बरिया मोनसेबो फेलें जाया बाख्नायथाव बर' जोहोलाव बाख्नायथाव सिरिथा सोर नोंलाय बोरला गावनाय सोलोंनो फैदों मा आंखौ फोरोङा नामा जायफ्रा खानायजों बो जायगा गैया मिथिबाय खाथ'गोन आं हगार द्रिसालाय टेक्सुर नङाबा दख'ना फाथन दं गानना फै नङाबा फेन आन्दार सोर बेलाय एसेबां खाब्रांब्रां गुन्दासि नामासो बेलाय गुन्दा नङा जोंनि बससो दिनैसो जइन जादों इन्सट्राक्टर महरै सोर बबेनि रावबो मिथिया एफाबां राखेंखें मालाबा सोरखौबासो गावफ्लांगोन बियो गावबा नोंखौसो गावगोन मिथिबाय थिगबो गैया बेजों माने आइ लाभ इउ बिखायावनो ट्राप नर्माला रोखायै लिरजोब गावनि मुं आरो गार्जेनफोरनि मुंफोरखौ न मानसिया बेयाव थायाहाय माइनाव नार्जारि रामफल बिलनि आनै आं आर्चारिखौ लालिया बेनि इन्सट्राक्टरा जोबोद दुगा गाबोन रामफलबिलनि न'आव थांदिनिहाय आनैसना एफा गोबाव थानानै दिल्लीनिफ्राय फैनाय नोमफायाबो नायनो लुबैथारबाय बे नोंखौ नांगौबा सानैसो थानानै उनाव फैफिनदिनि दे आनै गाबोननो थांगोन होमबालाय आनै दिनैनो आं मोसानाय सोलोंनो आदै रिटर्नाव एडमिसन लाहैनोसै फरायनांगौआवलाय मानो मोसाबावनोसै अफ आनै मोसानाया पारफर्मिं आर्ट बेजों गोसो ओमफ्राय देहा मोजाङै थायो आं कम्पिउटारसो एडमिसन लाहैग्रोनोसै नामा बेनि उनाव डेन्स टाटा Okay, fine. Good afternoon, sir. Good afternoon. आं कम्पिउटार एडमिसन लागौमोन अच्छा जोंनाव नेशनेल सिस्टेमाव very good. नों जुदि एडमिसन लानोब्ला बैयावसो दङ खनायाव डिरेक्टरा नों बे डिरेक्टरजों रायलायदो बस नो प्रब्लेम Okay, sir. Thank you. वेलकम Hello, sir. Hello. Excuse me. Yes. आं दिल्ली इउनिभार्सिटियाव फरायो मास मोनसेनि बन्द मोनदों बेनि थाखाय नोंथांनाव आं कम्पिउटार सोलोंनो होनना फैदों All right. आं रामफल बिलनि माइनाव नार्जारि Oh shit! नोंसो नांला आंनो आं नोंनि आन्दाराव हां लानो हानाय नङा मा जाखोसै मानो बेग लाखो थौदो रामफल बिलाव माबार दिनै सोलाबथाराहाय जि बुरजा सि सोमदों आङो गाबोन थांदिनि होमबालाय होमबालाय नों गाबोन थांदो
आं नाथाय 1 मिनिटबो क'क्राझाराव इसेबो थानो हाला हारसिं थांबा आदाया आंखौसो जोंगोन हर एसे गिलिर बेगखौ गाबोन आं लांगोन रावखौबो गिग्राङा आङो दिल्लीनिफ्राय हारसिं फैनो हायो गावनि गामि रामफलावलाय मा दंसि थांबाय आङो मटर गैलादां गैयाबा थाब फैफिन रामफल बिलाव थांनाय गारिया मा समाव दङ जारौ जोंनियावथ' 3:30 लास्ट जायो गारिया दाथ' 4:00 जाबाय दाथ' मोननाय नंला बुहुमाव सान हर गारि खारो नाथाय रामफल बिल थांनाय गारिया 3:30 जोबो टेट उफ हेलो रामफल बेल लाखिथ रामफल बिल रामफल बिल ना औ रामफल गाखोदो टौ हा जायगाया हरिसे खालि मिस्टार इसे दावलांलाय दाउआनो गैया हा बबेहाय दाउलांनांगौ जाखो अथ' होदो फालागाय थाव भारा बबेसिम थांगोन रामफलनि नों भारा रामफलनिफ्राय बबेहाय दे नोंनाबो हरदो माथो खुस्रा गैया नामा बेयावनो सान हाबखासिगोन रामफलसिम हर थहैसिगोन खोमा ना दम कारिगाव मोनसे फालागाय कारिगाव मोनसे कारिगाव गाव दुम थाव रामफलाव ओंखारनानै बबेसिम माने बेयावबो नोंसो औ आंबो रामफलावनो नोंथ' आंखौ फल' खालामदों औ बोरैबा गोरोबफ्लांबाय बेयावलाय माथो जाखो बोरैबानो खाफालानो खायसेखौ बुंजोबबाय जों नाम्बार गोसोथोलायनाया रानिं बासावसोमोन थिग नोंसोर बादिनो थार हालाहाय आं बिसोरखौबो जाबाय हामबाय नोंसोरनाबो बांद्रायथारबाय बैयावसो हारसिं सिरि जिरायहैनोसै आं दासो दावराव दासि देनांबा गोजोन जागोन ओइ लाखिदो मोनबाय लाखि मा 20 मुरिब्रा जोंहा 20 मुरियावसो ओंखारगोन औ 20 मुरियाव दम गोसोथोलायनाया बिदिनो जाखायो एखमबा गेंग्रे गुंग्रुं लाभ एन्ड वार देनां गोथाव जागोन गथ'फोर देनां गोथाव जागोन थादो जों थांसै औ थादो बाय बबेनि भुतफोर हाथ्राहां भुत आं गियोलै हाग्रानि भुतफोरखौ हाग्रानि भुतफोरा नोंखौ सिनाय खोमा सोर बे नोंसिनि खुरमा भुतफ्रा आरो जंखायबावदोंसो नोङो नोंनिनो फावजोब गासिबो नोंनिनो गन्डगल जाबाय इन्जिनाबो स्टारबाबो जायाखिसै माथो दाख्लैबो सप्तासे र'